सिगां सिनथारावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय आरो दानो आं आदामोन आरो सारमोनखौबो जि आं जोबनो गैयै हामबायदों मानोना आंनो बे अपरचुनिटिखौ आरो बे आंनि जि माने बुंनांगौ जि माने गोनांथिफोर दं बेफोरखौ आंनो चान्स होनायनि थाखाय आं सिगाङावनो आं हामबाय होनो आंनि बुंनांगौआ बेनो दे आंनि मुङा सेम बसुमतारी आङो जयपुर गामिनि गहपुरनि आरो आङो आंनि मास्टार्सखौहाय IIT कानपुरनिफ्राय खालामदोंमोन डिपार्टमेन्ट अफ मेथमेटिक्स एन्ड स्टेटिस्टिक्सनिफ्राय आरो दानो थांनाय 2025आवहाय ओमफ्राय आङो दानो रिसेन्टलि बे राजीव गान्धी जि सेन्ट्रेल इउनिभारसिटि दं बेवहाय डिपार्टमेन्ट अफ स्टेटिस्टिक्सआव PhD आवहाय जइन जादों बे जइन जानाया दाख्लै बावैसो रिसेन्टलि जादों बाट बिदिनो गोबां एसे माबाबायमोन र' खावलायनाया बेनो दे जिनाखि जोंना आफा आइयाबो जोंना मैगंसो मावखायो गोदो बिसोरो फरायनोबो मोनखायाखै आंनो फार्स्ट जेनेरेसन जोंनि न'खरनिफ्राय बे फरायनाया बिनि थाखायनो गोबां खस्थ' खालामनानै फोरोंबोदों बिदिनो गोबां गोब्राबफोरबो जादों दानो PhD एडमिसन लानायावहाय जिबायदि सुबिदाफोरखौ जिबायदि माबाफोरखौ जिबायदि जायो बेवहाय नांगौ बियो एसे गोब्राब जानायखाय आं जि जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारी सार आरो बिनि जि मावथि हान्जा गोदोनिफ्रायनो जि स्टुडेन्टफोरखौ हेल्प खालामबोदों आरो दाबो खालामगासिनो दंखाय बिनि थाखायनो आङो गुरैयै अनसुंथाइ मोननो खावलायो दि अननानै जाहाथे हेफाजाब होयो आरो आंबो जोंनि बर' समाजनि सुबुं सम्पद जानो हायो आरो बे जोंनि बर' रायजोनि आरो जोंनि बर' समाजनि थाखायनो आंबो मावलांनो हायो आं बिनि थाखायनो जोंनि हाग्रामा महिलारी सारनावहाय गुसुङै बेखौ खावलायो आंनि बुंनांगौआ बेनो दे जोङो दानो गोदोनि बायदि नंबावलासो जोङो बिराद अपरचुनिटिफोर मोनदों नाथाय जोङो मोजाङावसो थांनांगौ नाथाय जों गाज्रियावसो थांदों आंनि बुंनांगौआ बेनो दे जोंनि बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामना फोरोंदों जोङो अपरचुनिटिखौ मोनबाय नालाय जोङो मोजांखौ लानांगौ मोजांखौ लानो जों दानो गोबां मानसिफ्रा बेरायनो मानो लुबैयो नाथाय आं बेरायनायफोरखौ बादा होआ बाट जोङो बेरायनायजों लोगोसे जि जोङो सुबिदाखौ मोनदों जोङो फरायनांगौ आरो जों बर' समाजाव जोङो सहाय होलांनो नाजानांगौ आंनाथ' फरायनाया माने जों गैजायै न'खरखा नालाय गोबां खामानिफोरबो माफोर थायो बेखायनो आं जेब्लानो टाइम मोनदों अब्लानो फरायदों आंना बिदि पार्टिकुलार माने उमुखनिफ्राय इसिम टाइमाव इसिमनिफ्राय इसिमाव फरायगोन होननाय जेबोथ' गैयामोन नाथाय आं जेब्लानो टाइम मोनदों अब्लानो फरायबाय थादों आरो माने नाजानाय आं फार्स्टआवबो माने IIT माने फार्स्ट इन्ट्रेन्स एग्जामाव मोनाखैमोन आं आरो नेक्स्ट बाराव माने आं होबावनानैसो मोननो हादों आरो बिनि थाखायनो माने बिदिनो माने इसिमनिफ्राय बिसिम टाइमाव आंहा फरायनाय गैयामोन जास्ट माने टाइम मोनब्लानो आङो फरायबाय थादों आरो आं सिगांनिफ्राय खस्थ' खालामबोबाय आंनि फिसाफोरनि थाखाय आरो बे सेम बसुमतारीनि थाखाय बिनिखायनो आङो दा खावलायो जे जोंनि बे दा चेनेल फैनाय फोदैबोनखौ आङो अननानै नाजावबाय आरो खुलुमबाय आरो बिनि थाखाय आं खावलायदों बिसोरनि थाखाय दिनै BTC सरकारनि हाग्रामा महिलारी सारनाव अनसुंथाइ मोननो आङो माबा आसा फारिदों आरो हाग्रामानि सारा अनसुंथाइ आरो हेफाजाब होयोब्ला आंनि फिसानि थाखाय फरायनायाव आङो सारखौ गोजोननाय सान्थि बावहरनायजों आङो खुलुमनाय जाबाय आङो फिसाला फरायनायावहाय ओरैबायदि खस्थ' खालामदों मैगं थाइगं मावनानै आरो हाजोफोरनिफ्राय औवा बोनानै दंफां बाननानै बिराद खस्थ' खालामदों बेनिखायनो दिनै आङो फिसाखौ फरायनायाव आरोबाव बे समाव राजीव गान्धी इउनिभारसिटियावहाय दा एडमिसन लादों सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव बिनि थाखाय आंहा रां गोब्राब जानायखाय आं सार BTC सरकारनि हाग्रामा महिलारी सारनाव अनसुंथाइ मोननो हास्थायदों आरो हेफाजाब होयोब्ला सारखौ आङो खुलुमनायजों बावहरनाय जाबाय हाग्रामा सार महिलारीनिसिम आङो बेखौनो खावलायहरनाय जायोदि आंनि फिसाज्ला सेम बसुमतारी बियो दानो सिगां गोबां मास्टार डिग्रिफोराव बियो जेने थेने फरायलांबाय आरो कानपुर UPनि कानपुरावबो जेने थेने फरायलांबाय आरो दायो PhD खालामनो थाखाय गोबां रां रुफानि गोनांथि जानायाव आरो दानो अरुणाचलाव बेबायदिनो रुम भारा थाहैनोबो 10,000 गाहाम भारा रुम भारा नांगौ बे फैसाखौ
जोङो गोबां आंखाल जानायलाय महिलारि सारनिसिम आंनि बे अनसुंथाइखौ आङो बावहरनाय जाबाय। अननानै जाहाथे हाग्रामा सारआ हेफाजाब होयो। आंनि बुंनो गोनाङा एसेनोसै।